आरो मोनसे खोथा नोंथांमोन जोबोद दुख ओइ सिथोब मानो थांनो बहाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोनाथ' आंनि गोदान चैनल डिबि प्रोडक्शन प्रेजेन्टखौ साबस्क्राइब खालामाखैब्लाबो जेबो नङा नोंसोर साबस्क्राइब खालामनो गोसो गैयैखाय आं बहाथो जबरदस्ति साबस्क्राइब खालामहोनो हानो नङा होमबा होद फाग्ला बे फाग्ला बिदिजों जायो नामा साबस्क्राइब खालामदोब्रा आं ओरैसो बुंदों माने साबस्क्राइब खालामदो नोंसिनि हाबाफ्राव देनां आङो दै रानना हैगोन ना ओंखाम ओंख्रि रानना हैगोनब्रा फाग्ला साबस्क्राइब खालामनांगौलै फंबाय बिनानावमोन आदामोन बाजिमोन साबस्क्राइब खालामदो आब'मोन गासिबो साबस्क्राइब खालामनांगौलै नोंसोर साबस्क्राइब खालामाबा बहा जानोब्रा अनदोब्रा आंखौबो एसे आं गोदान बे डिबि प्रडाक्शनाव आङो मोजां कमेडि भिडिअफोर होबाय थागोन ना नोंसिनि अननाय मोनोब्ला आङो गथ'फोरनिबो आङो इदि लाबोबाय थागोनब्रा मोसानाय मुसुरनाय बिदिनो कमेडि भिडिअ मिउजिक भिडिअ लाबोबाय थागोन अनदोब्रा आंखौबो एसे आं ओरैसो बुंखादोंलै साबस्क्राइब खालामदोलै सरिलै आदामोन दे साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामनानै माथो जानो गावजों गाव बर'जों बर' सापर्ट होनांगौलै नै आं स्क्रिनाव होनसै थ' नोंथांमोन जायफोरा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो बे चेनेलाव आङो मिउजिक भिडिअ आरो माखासे शर्ट मुभि आरो फुल मुभिबो हगारनाय जागोन आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आरो फंसे खोथा नोंथांमोन आं बिराद दुखुनि बाथ्रालै दिनै माने बिराद दुखु मोनबाय आरोना आङो रस्टिं भिडिअ बानायनाय समाव नैबे ससमाखौ गानोमोन खिन्थु आङो दिनै माबा कमेडि बानायनो नागिरदोंमोन आरोना ससमायानो लामायाव फैनानै बायना होबायलै पकेटाव नैबेयाव लादोंमोन आं पकेटाव आरोना गैला बायना होबाय मा जाबावगोन दानिया गोदान बायनो गोनां जासिना दाथ' आङो नोंथांमोनखौ कमेडि बोरै बानायबावगोन आं दा बोरै जाबावगोन बिदिजों र' माबा मोनसे खालामनांसिगोन आइडिया दिरुं खाथाबनानैबाबो गानबा मोजां जागोन नामाथाय हेन्देलानो बायजोब्बाय मा जाबावगोन सर केला थ' नोंथांमोनखौ जे आं माखासे भिडिअनि सायाव माने माखासे चेनेलनि सायाव सापर्ट होनो नागिरदोंमोन बेखौ आङो भिडिअखौ गाबोन लाबोगासिनो दं नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय सोरबा बुंहरदों आदाया माने भिडिअखौ दाबो लाबोआ होननानै नोंथांमोना कमेन्टआव नोंसिनि लिंकफोरखौ हरबानो जाबाय आं गासिनिखौबो स्क्रिनशट खालामनानै होनाय जागोन आरोना भिडिअ लाबोगोन आङो भिडिअनि सिङाव बुंनानै होगोन डिसक्रिपसनाव होयोब्ला जोंहा एसे प्रब्लेम जायो दायो माने कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैगासिनो दङ सोरनाबा चेनेलफ्रा कमिउनिटियाव होनो हाला आरोना डिसक्रिपसनफ्रावबो होनो हाला दायो इउटुबनि रुल्सफोरा सोलायगासिनो दङ आपडेट जाबाय थायो थ' बिदिब्ला नोंथांमोन सोरबाफोर जुदि आरो गोनां खोथा रायलायनो गोसो दंब्ला आङो इन्सटाग्रामनि लिंक होनाय जागोन गाहायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव फल' खालामब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे मेसेज खालामनो हागोन आंनि पार्सनेल माने इन्सटाग्रामखौ आं लिंकखौ गाहायाव होनाय जाबाय नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन दे दोनथ'बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ गाबोनफोर